लोगोफोर नै आंहा मादैया ना गुरनोसैलाय जासुलिया थानो हाया ना जायाबानो थांसैलाय गुरनो नै बुरजा गाखोखादों आयु बाला आयु लोगोफोर लब दाजा दे आंनि नाखौ आयु देन्जार बुरजा गाखोखादोंब्रा आंना गोसोआनो थानो हाखाथारा गुराबानो लेंहरखाथारो नाफ्रानो आंखौ lalala embu habsimba Bisa 없어. बिदि फैना मा नांगौ बे सिंगिया दिसटार्बथारलै मा एम्बु दं नाखिना नै लोगोफोर नोंसोरबो नुबा गुरनो लुगैगोन दे आयु जा इन्टारेस्ट गाखोदों सोर गाखोनो गुरनो बानांगौ गाखोनोसो होनलांबाय आंहाबो सोर गुरनो बानो दे बिदिखौ Mas distoklai. Udah gak deh. Ini gue putih stop. Nah, tinggalnya jauh gitu. Lana gue. Ah, tinggalnya nih. Bila gak kau udah dia tinggalnya. Geli. Này. Singgi, geri, kawai, manai, honai, lapai, kawai bebau. Nailagdwlai, taso bibar kanselai madeya. Na gurkanganai, na gurnaine, taso bibar. Jangan hai. Organik jenis जानांगौ थास' बिबारा गावदांदांथार गन्थं गैया मोखां गैया सारि बिफां सारि लेथ्रा नङा दे सनाफोर बियो फोथारनि हाग्रासो आयौ मेसेङाव बिराद मोजां बाहाय जिराय जाबावसो जेबो लेथ्रा नङा बोथिसे थोबाय लोगोफोर बेयावनो ना गुरो बेयावनो मान्दे नुवाखै इमान मोजां बेखौ सोर खायालासिनो थागोन खामारनोसै आं फाजा जागासे हाग्रा गोजौआव जोबसो नै जि मोजां आलांगा बिलांगा मोजां सोर खानो बानांगौ दे नै मायाया बेनोहाय लोगोफोर आयौ बाला जि मेंबाय आङो नै लोगोफोर जोंहाथ' बिमा फिसा साथामल' मेरला जमा जाबाय नै मान्देयाबो मुथासे बिफानो मान्देखौ होनोसै जोंहा थास' बिबारखौ जानोसै नै सनाफोर मान्देबो मोनबाय ना मोनबाय थास' बिबार मोनबाय नैबे मान्दे एसेखौ बोरायनो जाहोनोसै नैबे थास' बिबारखौ जोंहा बिमा फिसा जानोसै दा जानाय जायोना मोनायाव जानाय जायो नायनोसै लोगोफोर नै नाया बेसेबां मोनबोबाय बाया मोजोमा मादैया मोनबोलायबाय
थास' सुजिजों लागायनानै जानोसै सुजि दं लोगोफोर नाखौ माखासे बाथोन एवबावबाय आं थास' बिबाराबो रेडि जाबाय आंना कुकारावसो रुदों आं थास' बिबारजों मैथाजों नै सनाफोर मादैया जानोसैलाय थास' सुजिजों ना बालाबाथियाजों सनाफोर जा गोथाव ओमफ्राय नाखौबो बाथोन एरग्लिबावबाय एसे मान्दे थास' बिबार आरो बानलु थाइथाम मादैया होथानसैलाय हफ्ला हफ्लि माखौ जाग्रोनो माखौ दोननो सोनादा थास' बिबारखौ जागोनसै माने अरफ्रांदों गोखा माने गोखै जादों एसे ओमफ्राय आंना फिसाजो उन्दैया एसे गोखैबाथाय जानो बायो ना बाथोन नाखौ थुग्लियाखै आं एरग्लिदोंबा ओमफ्राय बेखौ जानायसै जानोसै सनाफोर नायलांबाय थादो सुजि दिनैसो फार्स्ट टाइम ना बालाबाथिया सनाफोर मेहनत खालामनाया गोथाव जायो दिनैबो एसे गुरलायबाय आं गुरबानो मोनजायो सनाफोर एसे गुरबानो मोनजायो खमैब्लाबो 20-30 मिनिटल' गुरनांगौ 20 मिनिट 25 मिनिट 30 मिनिट नांलायबावासो आं बिदि दोननो बायो आयै फिसा हौवा कलेजायालाय बिदि आं बिदि हानहरनो बायो सनाफोर नेम गैथ्रा आंहा बेबायदि स्टाइल खालामलायनानै जानो मिस्थि जिरलायनानै ओरै जालायनायखौ आं मोजां मोनथ्रा मगा मगिबासो ओंखामा हाबो बे गुसु जालायनानै आराम रायलाय जाबाथाय आं ओंखाम जानो हाया सनाफोर मोनसे खोथा दिनै ओरैबादि मोजां दिन ना बार स्रो स्रो ओरैबादि बार बारदों जोमैया जि खारदों बुरै उदै जानानै ओमफ्राय बार बारदों ओमफ्राय सान्दुंबो दुंदों आसिन कार्तिक दिन बायदि बिराद साइस जादों बिराद मोजां बोथोरा माने सान्दुं दुंदोंबाबो सान्दुङा नांला आरो बांद्रायबो दुंथाराखै एसे सान्दुं एसे बार बारा मासि मोजां दलहानि माइ गायबा बिदि बार बारसोबा जि मोजां मोनो सान्दुं गोसायाव एसे बार बारबा हामगौ नंलाय गोदोनिखौ गोसोखांलायलायो जि खस्थ' गायनानै देरबोदोंहाय उन्दैनिफ्रायनो गोदो गायनानै माइ गाखांना स्कुलाव थांलायनाय है बुंबा ओरैसो होनदों नंगौ मानसिफ्रा जोंनि गोदोनि समनिया बयबो बिदिनो खस्थ' खालामोन आरो नुबायना मादैया दिनै बेदर गैया सिबाय नायानो जि गोथाव खिन्थु नै ना सिंगि थेख्लाख्ला दैयाबो जि गोथाव आङो दहाय मान्दे खानायाव हाखराव गाब्र'दों आं बे हाखरखौ नागिरबाय थायो ओमफ्राय नागिरनानै गाग्रोमहरनायानो न' खाथिनि हा नालाय मिन्थिजोबखायोना दुब्लि नालाय गाग्रोमनानै नागिरबाय थानाया आंहासो ग्रब गाग्रोमहरबाय मिनिनानै थैगोन मबाइलबाबो माबाबो माबा जाथारसिगौमोन आं बिदिनो गाला गिला जालाबायो भिडिअ'ल' जाया आं जेरावबो गाला गिलाखा जाबासो जादों
मैथाया एसे खैब्रिद जादों। थास' बिबार ना ओमफ्राय फिसाजो उन्दैया एसे गोखैबाथाय गोखैसोनो ओमफ्राय बै गिदिरा गोखैखौ जानो हायो। वाव आयौ ना बालाबाथिया gurna gurnaबो रद' रद' मोनबाय दे सनाफोरनो। एक्सुवेलि देग्लाय ना बालाबाथिया बिराद दं बे दैयाव। दस्रा बोसोराव बिदि मोनामोनथ', बिदि गिदिर थायामोन। जि ना बालाबाथिया फैदों दाख्लैहाय जों बोखांनाया, बेयावबो जि ना बालाबाथियाखामोन ओइ खालबाराव बोखांनाया। देग्लाय खिन्थु बारा ना बालाबाथिया। दस्रा बोसोराव आयो जि ना मोनोमोन दाबो दाव। फोजेनबा अयथासार मागुर सिंगि फासियावबो नाङोमोनब्रा। ओइ ना मोनजाखादों जों बाहा। खेबसेखालि जों फैजेनदा बाहाय दै लोमजोबबावदोंसो, जोंना न'आ ओरैनो फिसासोमोन ना, लुग्रोनानै थाफैदोंमोन। अमा मासे थैगुलायदों, आं अमा लायोमोन ना। जि इन्टारेस्ट जाखादों बैदिन बोसोराव दै देरलायनाय। अमाया दैयाव गब'नानै थैबाय, अमा फिसानो ना नास्रानो। नाया ना फामफ्लेटनो सिं गुवार गुवारानो फासियाव नांबाय, फासि गिदिराव। बिराद ना दंमोन, खम जाबाय दा। थ' लोगोफोर बिराद मेंबाय आङो। ना गुरबाय, थास' खाबाय, मान्दे खाबाय, दै बिराद मेंबाय मादो। आरो बिनि सायाव संबाय खावबाय, जानानै लोथो ओरैसो उन्दुनो ओंखारलायबाय। आरो दा थांबावदो दखानाव मादै आयै। दसेनाफोर दोनसै आं भिडिअखौ बाहायनो।